दा समा बर' हारिनि थाखाय अलखदनि बुब्लि दा समाव ससियेल मिडियानि गेजेरजों गावजों गावनि गेजेराव जोबोद एना एनि जाफुनाय थासारि बिटिसिनि बिसायख'थिखौ लानानै गावबागाव हामजानाय बिजाथि देरहाहोनांगौनि थागिदा बेखौनो बिथा लानानै गावजों गावनि गेजेराव एना एनिया जाफुदों। दिनैनि समाव बर'नि राजखान्थि होननानै बुङोब्ला बिपिएफ आरो इउपिपिएल दोलोखौ दुलाराय बर' फरायसा आफादा 100% मदद होनो लाबाय। बेखौ बिथा लानानै गोबांसाया सुखुनाय मोनाखै जे बे दुलाराय बर' फरायसा आफादा बा एबसुआ बर' हारिनि मोनसे फरायसाफोरनि गौथुम हिसाबै राजखान्थियाव थोंजोङै बाहागो लानाया थिग जायाखै बेखौ आगु समनिफ्राय बुंबाय थादोंमोन आरो बे खेबाव बिटिआर सुक्तिखौ मोगथाङाव जाफुंहोनांगौनि सार्थ होननानै दा समाव दुलाराय बर' फरायसा आफादा गासै गावसोरनि केडारफोरखौ एबा मावफारियाफोरखौ इउपिपिएल दोलोजों थाफानाय खालामनो होनाय जादों बेखौ नुबाय थादों आरो बेखौ लानानै गोबांसाया सुखुयै मोनसे बानबुंथि होबाय थादों। बे बिथिङावनो गावजों गावनि गेजेराव गोबांथार एना एनि एबा सुखुलाय बानबुंथि होनोबा जाफुदों। बे हारिखौ बर' हारिखौ बबेथि लामाथिं लांगोन बे जोंनि थाखाय मोनसे साननांगौ लागा जानानै फैदों। बे बेलायाव जों नुनो मोनदों थांनाय 12 आगस्ट खालि क'क्राझाराव बड'लेण्डनि आगु समनि गाहाय बड'लेण्ड ट्राइबेल काउन्सिलनि गाहाय मावफुंग्रा बारग'नाय बिथां हाग्राम महिलारि बिथांनि दैदेननायाव मोनसे मेल जादोंमोन। मोन 18 बर' गौथुमफोरा बाहागो लादोंमोन आरो बे मोन 18 बर' गौथुमफोर बाहागो लानायनि अनगायैबो गोबांसा सानसुमैफोरा बाहागो लादोंमोन आरो बे मेलाव सावरायनाय जादोंमोन जे बिटिआर सुक्तियाव गोबांथार दफाफोरा सोदांनांगौ दङ आरो बिटिआर सुक्तिनि समावहाय जिनोखि गोरोन्थि थालांदों बेखौ सुद्रायनायनि दाबो सम दङ बेखौ बानबुंथिलायनाय जादोंमोन। नाथाय बे बाथ्राखौ लानानै बर' गौथुमफोरखौ दा समाव ससियेल मिडियाफोराव गोबांथार सोंखारिनाय जादों। बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिमोन आरो आबोब अल बड' उइमेन वेलफेयार फेडारेसननि दैदेनगिरिमोनखौ गाज्रि रावै सोंखारिनाय जादों। बेजों लोगोसेनो गोबांथार बर' गौथुमफोरनि हाबा हुखाखौ साबजायै होननानै फोरमायनायनि बे ससियेल मिडियानि गेजेरजों बुंफोरथिनाय जादों। दा बे बिथिङा बर' हारिनि थाखाय जोबोद गाज्रि थासारि जादों होननानै गोबांसे बुंनो नागिरदों। जों दा समाव दंफैयो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि आफादगिरि बिभा नार्जारिनि खाथियाव बिथांखौबो गोबांथार सोंखारिनाय जादों ससियेल मिडियाफोराव जे आबोबा दिनैनि समाव बिटिआर सुक्तिनि बाथ्रा बुंनायनि मोन्थाय गैया बेबायदि बुंनाय जादों। दा जों दिनै समाव जों बिथांजों सावरायनो नागिरदों आरो फैगौ समाव आबोबा हारि थामोन्थानि बेलायाव मा बिथांखि दङ आगु समनिफ्राय मा हाबा मावनायनि बिथांमोना थांखि दंमोन जों बिनि सायाव सावरायगोन। जोङो बिथांनो बड'लेण्ड इंखं टेलिभिसन बिथोननिफ्राय सिबिनाय होदों आरो खुलुमबाय नोंथांनो। दिनैनि समाव ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथांखौ जोबोद गाज्रि मुं सुनाय जादों जे थांनाय 12 आगस्ट खालि क'क्राझाराव मोन 18 गौथुमफोरा ज' जानानै सावरायनाय जादोंमोन जे बिटिआर सुक्ति बे सुक्तियाव गोबांथार सोदांनांगौ दं ओरै बुंनायबो जादोंमोन आरो बेराफारसे नोंथांमोना बुंनाय जादोंमोन जे बिटिआर सुक्ति खालामनाय समाव बर' गौथुमफोराबो बुंनांगौ दङमोन एबा बाहागो लानांगौ दङमोन। दा बिटिआर सुक्ति जानाय समावहाय बिथांमोना बर' गौथुमफोरखौ लाफानाय जायाखै। बिटिआर सुक्ति जानाया दिनै समाव 6 दान बारलांबाय नाथाय दासिमबो बर' गौथुमफोरजों सावरायनायनि जेबो राहा लानायबो जायाखै। दा बेफोर बिथिङा बर' गौथुमफोरखौ मोनसे माने आख' फाख' खालामनाय जादों एबा बुंनांगौ थानायफोरखौ बुंनायनि खाबु जायाखै होननानै अजद लाबोनाय जादोंमोन थांनाय 12 आगस्टनि मेलाव। दा बेफोर बिथिंखौनो लानानै गोबांसा माने फेसबुकफोराव एबा ससियेल मिडियायाव गोबांथार सोंखारिदों आरो नोंथांखौथ' गाज्रि रायनाय जादों। दा बे बेलायाव आबोबनि आफादगिरि हिसाबै नोंथांनि बुंनांगौआ मा? नोंथांमोनखौ दिनै बेवहाय फैनानै आंजों फंनैसो रायलायनायनि थाखाय आं बरायग्रोबाय। दिनै बिटिआर गोरोबथानिल' बाथ्राखौल' आं बुंला नाथाय जोंहा बर' समाजनि माखासे इयुन जोलैफोरा जे जोबोद मोनसे गाज्रि मोनसे अबस्थासिम थांगासिनो बेनि फोरमान हिसाबै जोंनि फेसबुक आरो जोंनि ससियेल मिडियाखौ बेखेवनानै नायबानो मिथियो। मानोना राजखान्थिया बर'नि गेजेरावल' नङा
राजखान्थिया बुहुमनि गासैबो सुबुङानो बेवहाय जड़ित सोरबा हयथ' डाइरेक्टलि पलिटिक्सआव थादों सोरबा थायाखै सोरबा सापर्टार हिसाबै थादों नाथाय जोंनि बर' हारिनि बायदि ओरैबायदि अश्लील ओरैबायदि स्लें वार्ड्सफोरखौ बाहायनानै ससियेल मिडियायाव राजखान्थिखौ लानानै जेरावबो जानाय जों नुफेराखै आरो बेवहाय उन्दै गथ'फोरखौ बाहायनाय जादों जायफोरा हयथ' गोबाङानो भटआनो गैया दा बेवहाय आं सानो जे जुदि जों इयुन जोलैखौ मोजां खालामनो लुबैयोबा नैबायदि जोंनि इयुन जेनेरेसनखौ धंस' खालामनाय लामाखौ जों नागारनांगोन दिनै गिदिर लेक्सार मारिबाल' जाया एडुकेसन क्वालिटि एडुकेसननि बाथ्रा बुंब्लाबो जाया खारन क्वालिटि एडुकेसना मोनसे जोंनि मरेल केरेक्टाराबो जोंनि क्वालिटि एडुकेसनाव हाबफायो आं सानो दा बेवहाय बेफोरबायदि बाथ्राखौ मुं सुनायखौ आङो फेसबुकआव आंखौ रायदों जानो हागौ सोरबा बुंदों जानो हागौ नाथाय आं सानो जाय गोरबोनि बिमानि फिसाया बेबायदि बुंदों हयथ' बे गावनि बिमाखौबो अननो रोङा बा सनमान होनो रोङै बे गथ'फोरासो बेखौ लिरदों आरो बेखौ दैदेनगिरि बिथांमोना हयथ' सामलायनो हायाखै आरो बेखौ बिथांमोना मालाबाबो गावसोर सानफ्लांदोंना सानफ्लाङा आं मिथिया मानोना दैदेनगिरि बिथांमोना बेबायदि गाज्रि सोदोब बाहायनानै फेसबुकआव लिरनायखौ जेब्लासिम बन्द खालामनो हाया सानसे समाव बिथांमोनखौबो रायगोन जोंखौल' नङा सोरबा आब'खौ साहित्य सभाखौल' नङा मोनसे समाव जाय दैदेनगिरिफ्रा बिथांमोनखौ दिनै बेफोरबायदि खामानियाव मुखुब खालायदों बिथांमोनखौबो रायगोन आरो लिरगोन आं सानो आंहा मोनसे बिश्वास दंखायो खारन जाय केरेक्टार मरेल केरेक्टारा जोबलांनाय गथ'फोरखौ मोजां लामायाव लाबोफिननो हानाया बांद्राय गोरलै नङा आं बेखिनिखौ बुंनो लुबैयो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा बर' हारि थामोन्थानि थाखाय एबा बर' आइजो सांग्रांथिनि थाखाय गोबांथार खामानि मावबोदों बेखौ जोङो नंखाय बुंनो हाया नाथाय गोबांसाया बुंबाय थादों जे दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा सोमावसारनायजों बाहागो लाफैबाय थादोंमोन दा नोंथांमोना बर' आइजोफोरनि सांग्रांथिनि थाखाय माने खामानि मावबाय थानायाव नोंथांमोना राजनितिक जिथुनाखि दाबि बड'लेण्ड बे बड'लेण्डआव माबोरैहाय मदद बावनाय जाबाय थादोंमोन जेनेबा नोंथांमोना दुलाराय बर' फरायसाफोरजोंबो दंफायोमोन आरो बिब्दिनो आगु समावहाय गोबांथार बर' गौथुमफोरजों नोंथांमोना थाफानानै सेपारेट स्टेट बड'लेण्डनि थाखाय मुभमेन्ट खालामनाय जादों दा दुलाराय बर' फरायसा आफादा जेनाखि सोमावसारनाय हाबाफारि लादोंमोन 1987 बुंनो थाङोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जेनाखि सोमावसारनाय बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननायाव बै सोमावसारनाय बुब्लियावनो आबोबाबो जोनोम जादोंमोन आरो बै समनिफ्रायनो माने राजखान्थि दाबि बड'लेण्डनि सोमावसारनायाव नोंथांमोना बाहागो लादोंमोन दा नोंथांमोना सेपारेट स्टेट सोमावसारनायजों माबायदि गावखौ फोनांथाबनो नाजादोंमोन बेवहाय जों बुंनांगोन एसे इयुननि जों माखासे बाथ्राखौ बुंनांगोन जिहेतु जोंहा आगुआव जोङो 1986 मायथाइयाव जेब्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा जोनोम जादोंमोन बिनि उननिफ्राय बड'लेण्ड सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननायाव फैयै बे सोमावसारनायनि BSc एकर्ड जाबाय BTC एकर्ड जाबाय BTC एकर्ड जानायनि उनाव जों नुनो मोनबाय जे जोंहा मोनसे बड' एरिया हिसाबै मोनसे जोङो कन्स्टिटिउसनेल मोनसे सेफगार्ड जों मोनबाय BTC हिसाबै मोनब्रै डिस्ट्रिक्टखौ लानानै दा बे कन्स्टिटिउसनेल सेफगार्डखौ गुबुन डेभेलपमेन्टनि खामानिफोर लानानै बा जोंनि सुबुं रैखाथिनि माखासे खामानिफोरा बेवहाय जागासिनो दंमोन जायनि थाखाय जोङो 2003 मायथाइनि BTC गोरोबथा जानायनि उनाव जोङो बड'लेण्ड सोमावसारनायाव जोङो बिनि उननि पर्यायाव जों मैखोमै बाहागो लायाखैमोन मानोना BTCआ मोनसे मोजाङै सोलिबाय थानाय मोनसे प्रसासन हिसाबै जादोंमोन आरो जोंनि जोनोमानो जिहेतु सोमावसारनायनि थाखाय जानाय मोनसे आफाद बेवहाय बड'लेण्डआ मोनसे जेब्लासिम बड'लेण्ड जाया जोंनि सोमावसारनायाबो जों थागोन नाथाय गेजेराव जाय गोरोबथा जाबाय जायखौ BTR एकर्ड होननानै बुंदों दा बेवहाय बुंदों जे बे जोबथा माने एकर्ड आसलते आं बुंनो लुबैयो जेब्लासिम बड'लेण्ड मोना अब्लासिम बर'नि सोमावसारनाया जोबनाय नङा बे जोबथा एकर्ड जानो हाया बर'फ्रा आरोबाव सोमावसारनांगोन गावनि थामोन्थानि थाखाय आं बेखौ बुंगोन आरो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा बेयाव जेब्लायबो मदद होगोन आচ্ছা BTR जे एकर्ड जालांबाय दा BTR एकर्ड जानायाव सोदांनांगौ दं होननानै बुंनाय जादों नोंथांमोनहा दा बे हिसाबैहाय नोंथांमोननि फारसेनिफ्राय बे BTR एकर्ड जानायाव माबायदि बाहागो लानो लुबैनाय जादोंमोन नोंथांमोना जिहेतु जोंखौ BTR एकर्ड जानायनि सिगां बा उनाव दिनैसिमबो जेनेबा बेनि सायाव जेबो सावरायनाय जोंनि गेजेराव लाबोआखै जोंल' नङा
आसाम बर'फोरनि जाय गोरों गोरा बिथांमोनखौबो लाफायाखै आफादफोरखौ लाफायाखै बेवहाय आं जोंनि तरफनिफ्राय जों बुंनाय जादोंमोन जे बेवहाय माखासे सोदांनांगौ दङ आरो सोदांनायनि अनगायैबो मोनसे जोबोद मोनसे आं बेखौ माने एकर्ड जानायनि जेबो लाभालाब जानाय बायदि मोनाखिसै मोनसे जाहोनाव बिसेसके जिहेतु रन्जन दैमारि एनडिएबिनि मोनब्रै हान्जायाबो बे एकर्डआव सहि खालामदोंमोन इउबिपिआ सहि खालामदोंमोन इउबिपिनिया जेनेबा केबिनेट मोनसे डिसिसन जाबाय बर' कसारि अट'नमास वेलफेयार काउन्सिला नाथाय जाय सिगनेटरि वान अफ दा सिगनेटरि रन्जन दैमारि बिथाङा सहि खालामना फैनानै जेलाव हाबफिननांबाय थ' आं सानो बे मोनसे बयनिख्रुइ माने जाफुंसार जायैनि बयनिख्रुइ मोनसे गिबिसिन बे मोनसे पइन्ट आरो माखासे जोंहा मोनसे जोंल' नङा रायजो राजाया मोनसे गोसोआव गुद गुद जानानै दङ जिहेतु बिटिसि एकर्ड जानायनि उनाव जोङो मोनसे कन्स्टिटिउसनेल मोनसे जोंहा सेफगार्ड जाबायमोन जे जों मोनब्रै डिस्ट्रिक्टआ मोनसे थिरां जाबायमोन जे जों बेखिनिया बड'लेण्डनि बा बिटिसिनि मानसि नाथाय बिथांमोननि जाय क्लज मोनसे गोदान सोनानै लाबोदों बिथांमोना जे गामि अमिसन कमिसन बेखौ सानो जे गामिखौ बोखारनानै लांनो हागौ खिन्थु सोदेरनायनि कुनु चान्स हयथ' थानाय नङा खारन बे मोनसे खैसारिबो जानो हागौ बिटिसिनिफ्राय गामिफोरखौ बोखारनानै लांनायनि आरो बेखौ जोंहा बुंनांगौ दंखायो आरो बिनि उनाव जोंनि बिटिसि एकर्ड जानायाव जेरैबायदिहाय गुबुन गुबुन संगठनफोरजों गुबुन गुबुन इन्टेलेक्सुयेलफोरजों रायलायदोंमोन बेनि मडेलिटिखौ लानानै नाथाय बिटिआर एकर्डआव बेखौ रायलायनाय जायासै बिटिआर एकर्ड जाखांनायनि दिनैसिम रन्जन दैमारिया जेलाव थाबायानो थाबाय बिथाङा गनायनि कुनु लामा ओंखाराखै दाबो आरो रायजो राजाजोंबो दिनैसिम बिनि सायाव जेबो सावरायनाय जायाखै आच्छा थारमाने नोंथांमोननि बुंनांगौ जाहैबाय जे जिहेतु सुक्ति खालामदोंमोन दा सुक्ति खालामग्रा हिसाबै रन्जन दैमारिया जेलाव थाहैनाया मोजां जायाखिसै आरो बेनि माने सुक्ति खालामनायनि मोनसे जेननाय नोंथांमोना बुंनो नागिरदों नोंथां बुंनो नागिरो बा दुलाराय बर' आइजो अनसायबादा बुंनो नागिरो आरो बेराफारसे माने बिटिआर एकर्डआव जेनाखि दफा दङ जे बिटिसिआव थाखानाय जेनाखि गामिफोर दं बेबो दानख' जानायनि मोनसे प्रभिजन फैबाय आरो गोदान सोनायनि बाथ्राबो बुंनाय जादों बेखौ नोंथांमोना आसा खालामनाय जायाखै दा नोंथांमोना बिटिआर एकर्ड खालामनो थाखाय रिभिउ खालामनांगौ होननानै बुंनाय जादों दा रिभिउ खालामनाय होननानै बुङोब्ला माखौ बुंनाय जेनेबा दाथ' बर'फोरनि लुबैनाया सेपारेट स्टेट बड'लेण्ड आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो आबोबा नोंथांमोना बुंदोंमोन जि समसिम माने बड'लेण्ड जाया बै समसिम बर' हारिया जिरायनाय गैया नाथाय दिनैनि समावहाय बिटिआर एकर्ड जादों दा बिटिआर नोंथाङा बुंदों जे रिभिउ खालामनायनि खोथा बिटिआरखौ एकर्डखौ रिभिउ खालामनांगौ होमबा रिभिउ खालामनायल' जायोबाथ' बयबो बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि बाथ्रा फैया दा होमबा नोंथांनि जेनाखि बानबुंथिनाय रिभिउ खालामनाय बे रिभिउ खालामनायनि बेसेबां ग्रहन जग्य एक्सुवेलि आं रिभिउ खालामनांगौ होननानै आं ओइदिनखालि बुङाखैमोन 12 आगस्ट खालि खिन्थु मा पइन्टआव जों डिसएग्रि बेखौ बुंदोंमोन खिन्थु रिभिउ खालामनायखौथ' जों बुङाखै दासिम रिभिउ खालामनांगौ ना बेखौ बर' थुनलाइ आफादासो बुंदोंमोन आच्छा आरो जेनेबा सेपारेट स्टेट बड'लेण्डनि जेनाखि दाबि नोंथांमोना आगु समनिफ्रायनो दाबिनायाव दंफायो दा थांनाय जेनाखि एकर्ड बेवहाय एकर्ड नोंथांमोनखौ लाफानाय जायाखै दा बे हिसाबै नोंथांमोना खुद्रिनाय दं जाहैबाय दा सेपारेट स्टेट बड'लेण्डआ माने जागौमोन नामा जे नोंथांमोन थाफानायमोनब्ला ना बेखौथ' आं बिदिखौ आं बुङाखै नाथाय जेब्लासिम सेपारेट स्टेट जाया आलादा हादोर जाया अब्लासिम जोंनि सोमावसारनाया थानांगोन रायजो राजा बर' रायजोआ थैयावनो दंखायो जे आलादा बड'लेण्ड बिनाया दा बेवहाय आलादा बड'लेण्ड जायालासिनो मोनसे फाइनेल सलुसन होननानै बुंनायखौ जोङो रावबो रायजो राजाया जोंल' नङा रायजो आफादल' नङा गासैबो बेखौ हयथ' मानिनानै लानो हायाखै आच्छा बेनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा एनडिएबिनि मोनब्रै ग्रुपखौ लानानैहाय सुक्तिखौ खालामबाय इउबिपिआवबो बाहागो लादों दा बेहाय बिथांमोना बुंबाय जाहैबाय जे बर'फोरा माने बर'फोरनि मोनसे जोबथानाय सुक्ति लुबैदोंमोन आरो बेखौ खालामनो थांगासिनो दङ दा दिनैनि समाव बिटिआर सुक्ति जाबाय एबसुआ बेखौ खालामबाय दा बिनि उनाव एबसुआ आरो फार्दार आन्दलन खालामनायनि जोङो आसा खालामनो हाया दा अब्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा बे सेपारेट स्टेट बड'लेण्ड मोननायनि थाखाय मा प्रिपारेसन खालामनायनि बाथ्रा नोंथाङा बुंनो नागिरो
बेखौ हयथ' जों हारसिङै जोङो सिद्धान्त लानाय नङा खारन जोंनि इन्टेलेक्सुवेल लेभेल जिखिनि बौद्धिक महल दङ बिथांमोनाबो मोनसे बिथांमोननि गोसोनि अपिनियनखौ जों लालायनांगोन खारन बेवहाय आइजो अनसाय आफाद हिसाबैल' नङा जिहेतु बेयाव दुलाराय हारिनि मानसि बेवहाय जोङो थांनानै थानायनि बाथ्रा दङ बेवहाय जोङो सिद्धान्तखौ हयथ' जायफोर इन्टेलेक्सुवेलफोर जोंनि गोरों गोराफोर बिथांमोननिफ्राय जों हयथ' अपिनियन लानायनि उनावसो जों बेखौ सिद्धान्त लागोन आरो बेखौ जों हरखाबै हयथ' दिनै गाबोननो लागोन होननानै आं बुंनो नागिराखै नाथाय जोङो जेब्ला बे सोमावसारनायनि प्रयजन दं होननानै रायजो राजाया बुंगोन अब्लानो जों बेवहाय आवगायगोन दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद हिसाबै जोबोद गोजोननाय होदों नोंथांनि खोथाखौ नोंथाङा बुंथिनो थाखाय आरो जोबथारनाय कुइसन बे जाहैबाय दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा BNC बड' नेशनेल कनफारेन्सखौहाय सापर्ट खालामबाय थादों एबा बे BNCजों थाफानानै खामानि मावबाय थादोंमोन 2010निफ्राय आरो बेवहाय नोंथांमोना थाफानानैनो गोबांथार बानबुंथिखौ होदों बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि थाखाय दा समाव BNCआ बे सेपारेट स्टेट बड'लेण्डनि सोमावसारनायखौनो खालामगोन बायदि नोंथाङा मिजिं लादों नामा? BNC हिसाबैथ' बेबायदि सिद्धान्त जायाखैमोन जिहेतु जेब्ला जों BNCआव दंमोन BNC हिसाबै सिद्धान्त जायाखैमोन नाथाय मोनसे समाव जेरै सोमावसारनायनि थाखाय मोनसे आफाद दादोंमोन बै आगोलनि समाव थ' बेबायदि हयथ' मोनसे सिटुवेसना जुदि बिथांमोनखौ थोनोब्ला हयथ' बे मोनसे जानो हागौ खिन्थु आङो बेखौ दिनैनो बेनि सायाव जेबो बुंथिनो सानाखै खारन BNC हिसाबै सोमावसारनाय जानांगौब्ला बै BNCआव हयथ' मोनसे समाव जायफोर आफाद दंमोन बिनि माखासेफोरा BNCनिफ्राय ओंखारलांदोंमोनबो दा बे ओंखारलांनाय आफादफोरा हयथ' मा सिद्धान्त होयो दा बेवहाय आं बेखौ दिनैनि समाव आं बेखौ बुंनाय नङा BNC हिसाबै सोमावसारनांगौ होननानै आं बुंनाय नङा नाथाय बेखौ समा हयथ' माबायदि थोनो बेखौ जों नेनानै मावनांगोन खामानिखौ बिटिआर एकर्डआ जाबाय 27 जानुवारि खालि आरो बिनि जेनाखि इमप्लिमेन्टेसन बेयो फारि फारि जानो लागै थांगासिनो दङ बिटिआर एकर्डआव दङमोन जे क'क्राझारनि मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजखौ सरकारि खालामनांगौ दा बेबायदिनो बिनि उनावहाय दाखालि बावैसो आसाम सरकारा फोसावबाय गोबांथार कलेज स्कुलफोरखौ सरकारि खालामनो थाखाय दा बेवहाय बड'लेण्डनि गोबांथार कलेज आरो फरायसालिफोरा सरकारि जाबाय दा बे हिसाबैहाय बेयो बिटिआर एकर्डनि मोनसे क्रेडिट होननानै बुंनांगोन नोंथाङा मा बुंनो नागिरो? एक्सुवेलि नै बावैसो जायफोर प्रभिन्सियेलाइज जाबाय बेखौथ' आं बिटिआरनि क्रेडिट होननानै आंल' नङा बेखौ जायफोर साननो गोरों बे मोनसे स्टेट पलिसिसो 2013आव जेब्ला भेन्सार एडुकेसनेल इन्सटिटिउट प्रभिन्सियेलाइज जादोंमोन बे समाव माखासे इन्सटिटिउसना हाबदोंमोन माखासेया थालांदोंमोन दा फैयै फैयै बे 13नि उनाव नैबे बाराव बेयो मोनसे स्टेट पलिसि हिसाबैसो हाबदों बे मोनसे बिटिआरनि मोनसे हाबनाय मोनसे दफा हिसाबै बियो प्रभिन्सियेलाइज जायाखै जिहेतु प्रभिन्सियेलाइज जानांगौ होननाय जायफोर अनुस्थानफोरनि बिटिआरनि एकर्डआव लिरनाय दङ बे अनुस्थानफोरा नैबे प्रभिन्सियेलाइज लिस्टआव बे हाबाखै दा बेवहाय बे क्रेडिटखौ बिथांमोना लानो सोरबा नाजादोंब्ला आं मिथिया खिन्थु बेयो आंनि नलेज मथे आंनि मिथिनाय मथे बेयो स्टेट मोनसे पलिसि हिसाबैसो बे हाबदों बे बिटिआरनि मोनसे दफा हिसाबै बेयाव हाबाखै आच्छा दा जों फैनि पलिटिकेल इस्युनि सायाव मोनसे सावरायनाय जे दुलाराय बर' फरायसा आफादा दा समाव UPPLखौ 100% सापर्ट खालामनो ओंखारदों दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा दुलाराय बर' फरायसा आफादजोंनो स्रें थाफानानै गोबावथार सम 1987 मायथाइनिफ्राय सोमावसार बाहागो लाबोदों आरो बुंनो थाङोब्ला बिटिआर एकर्ड जानायनि सानसे आगोल समसिम नोंथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादजों दंफायो दा बे समावहाय जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादा UPPLखौ सापर्ट होनो लादों आरो UPPLआनो सरकार जानांगौ होनना बुंदों नाथाय नोंथांमोना UPPLखौ सापर्ट खालामनो लायाखै बिनि ओंथिया नङा जोङो आफाद हिसाबै जोंहा सापर्ट खालामनाय बिथांमोना हयथ' सापर्ट खालामनो हागौ आं खिन्थु बेयाव मोनसे आलादा पइन्टखौसो बुंगोन नोंथांनिफ्राय सोंथिनिफ्राय एसे आलादा बिथांमोना UPPLखौ सापर्ट खालामनायाव जोंहा बारा बुंनांगौ गैया सोरबा आइजो अनसाय आफादा सोरखौबा सापर्ट खालामनो हागौ बे आलादा खोथा खिन्थु मोनसेखौल' जोङो बेवहाय मोनसे उसुबिदा जों नुहुरदों जे फरायसा आफादा UPPLखौ सापर्ट खालामथों बिथांमोनखौ जोङो जेबो बुंनांगौ गैयाब्लाबो फरायसा आफादनि जायफोर मावखुलि
बेखौ बिथांमोना मोनसे इलेक्सनाव बाहायनायखौसो जोङो असुबिदा हिसाबै नुदों आरो बेखौ खिन्थु आसलते बेयो इयुन जेनेरेसननि थाखाय बेयो जोबोद मोनसे गाज्रि साइन खारन मोनसे छात्र संगठननि मोनसे आफादा मालाबाबो मोनसे राजखान्थि आफादनि मावखुलि जानो हाया आइजो अनसाय आफादा सोरखौ सापर्ट खालामो नाथाय मालाबाबो आइजो अनसाय आफादा दिनैसिम आइजो अनसाय आफादनि फ्लेग लानानै मालाबाबो राजखान्थि हान्जानि केम्पेनिंआव थांफेराखै आइजो अनसाय आफादनि आन्चलिक डिस्ट्रिक्ट सेन्ट्रेल कमिटिनि आफादाव मालाबाबो राजखान्थि हान्जानि सुबुङा थांनानै मेल खालामहैनो हायाखै बा जों खालामहोआखै दा बेवहाय बेखौ जिहेतु जोंहा छात्र संगठनखौ जोंनो नांगौ छात्रनि जोंनि संगठनखौ सामलायग्रा मोनसे आफाद नांगौ हिसाबै जाहाथे बे मावखुलिफोरखौ बाहायनायखौ बिथांमोनखौ जों खिन्थु बेखौ उसुबिदा मोनसे नुदों थेंक इउ खुलुमबाय खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां बड'लेण्ड इंखं टेलिभिजना बानजायनो लादों अल इन्डिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1